guys. Nih जोंनिया लोगोआ थांफागोन नैबे थौ जा थांना फैनो दखानाव र' नो बाइक थांना फैनो फिल्म लाखि ओइ नैखौ हमनो जों खान्थि थांना फैनो guys भिडिअखौ जों दा बेनिफ्रायनो जागायजेनबाय नायलांबाय थादो आरामसेनो स' जों दा आवगायलांबाय आरोना ग्रासलेण्डआव थांनो आरामसेनो थुफादो नोंसोरबो भिडिअ आराम नुजाबाय थादो तुर लेट्स गो जों लामाखौ हान्थिलांबाय नै हाग्रा लामा मोनबाय बेखिनिखौ बाङालिपारा ना मा पाला होनो स' दा इथिंगालि हाबबायानो नै नैथिंगालि थांबानो डाइरेक्ट सिदा थांबाय थानांगौ आरोना ओमफ्रायनो मोनहैखागोन थौदो आरामसेनो बया मावगोन आसे इयाव लासै ला बरियानो दुगियारावला ग्रासलेण्डनि लामा बेयो ग्रासलेण्डनि लामा बेयो डेन्जार लै guys डेन्जार मोजां नांदों ना फैनानै स्टु आलु जोबगोन बेयाव फैनांगौबा आंजों फैफानानै बोरै नांदों कमेन्टआव खिथाहर गाइस आइलेण्डआव फैदों जों नै आइलेण्डआ ओरैबायसा आरोना सरि गाइस ग्रासलेण्डसो बियो सरि ओइ मारै नांदों फैना ओइ मेथाइ आं हर ओइ मेथाइ हररा दै ओइ नंगौलै हररा दै अननानै ओइ मारै नांदों फैनानै मोजां ना मेथाइ जाजोब मेथाइ बोखाव गाइस नै जाबायदि मोजांखा जायगाया udah hasil dulu ada kacau aja pada mobil dong kesana dong biar nggak apa nih bor ya cuma suruh Kanada sendiri men gamsa sendiri gamsa dengar nuzuna mereka jatuh mereka kebenar naik sih everybody zaya gaus lo benar so dengar macam nang defina nih everybody macam jaga ini ang day pergi kecil sih bawa orang ini so guys nih yang sosma kan deh kom dami 20 taka nih sosma guys empai oi dos भैया wah ini mata bayi dia matu boleh aku dia ni jaga ni hokrong nurung dia jeb berengah only hokrong nurung ke dan jar oi kini empai maba jaga sindung arna nasi kicin rang Greenland Grassland bidinya jaga ya kamsa kan dari lega I mean viewers per आंनि सनाफोर नै आं गामसा गानदों नै ओइ बियो जांगिस गानदों ओइ माबायदि बुंदों नायाखै मानो आंखौ लासिं खालामनायदों बिसोरो ओरैबायदि ओइ आं नैदि मोनसे फट' लानि आं इयाव लानि नै ए लागोन दे आं दो लागोन ना गाइस ग्रीनलैंड बया नजाराखौ नायनो हागोन नोंथांमोना जाय फैफेराखै इसोर फैफेर आरोना ओरै आब'मोन फैदों आरोना जोङो गासै 6 बास दा थांसै नोंथांमोना नुलांगोन आरामसे 8 मायाव 8 6 अ 7 8 अ 8 जन स' गाइस दिनै नाय नोंसिनि उनथिंजाय खिथिनि आङो नाय लोगोफोर ओइ खैनाव बाहाय माबा जादों ओइ मा जादोंमोनलै इयाव ओइ नों केमेरा हमलाय आंखौ ओरैबायदि नांदों जायाखैना नोंसोर फैयाखैबा फैनांगौ आं दाख्लै मोनसे ब्लगिं हेगारदोंमोन ना बेयाव खोन्थाखादोंमोन आं जाय फैयो आंखौ कन्टेक्ट खालाम ओमफ्राय मेसेज खालामोन ना स' देनजा मोजां आं दिनै फैबाय ओमफ्राय इथिं नायनो हागोन गोलोमदो दै गोलोमदो थांफाला आंदो मेगाबो बया बुरजा जाबाय जोंनि आइ नैथिंगालै ओइ खनायाव दैयाव थांना फैनाय खेबसे अखां खेबसे ओमफ्राय इथिं माबा फुजा सोलिगासिनो दं आरोना जों फैनायाव मन्दिरसो गायगोन ना मा गायगोन मिथिया ओमफ्राय नै मानसिफोरा बहुद दोङो
बायनानै नायबा नोंसोर ओरैबायदि मजा नांखागोन लोगोफोर नोंसोरथ' भिडिअखौ नायनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालाङा नोंसोरनियावथ' चेनेल साबसक्राइब खालामनायावथ' जेबो थाङा लोगोफोर स' नायदो आरो चेनेलखौ डाइरेक्ट थुखाना दोन नोंसोरनि 1%बो जेबो थाङा भिउवार्सफोर आदा आगै आब'मोन आरोना ओमफ्राय होदो आंखौ बाहाय गोजौआव थांनो होदो आरो बिदिनो फैदो आरामनो गाइस न'आलागै आं गामसादो थांसिगोन चेलेन्ज लादों आं बेजों आदाजों न'आलागै गामसादो सहैगोन आं नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नुगोन जोबनाया लासे बरियानो बिथिंनो जादों आरो ना मा प्रग्राम जादों मिथिया फुजाफोर किस्रि ना मा निजा संगासिनो दं जाबाय थांनो ओइ नो भिडिअ हमथ' सोरबा नों हमथ'नो भिडिअखौ दसे थाबायबाय आरो ना दा आथिंगालि थांसै बरियानो नोंथांमोना लामाखौ नायलांबाय थादो आरो ना थांदो लोगोफोरा You're the light, you're the night, you're the color of my blood. You're the cure, you're the pain, you're the only thing I wanna touch. Guys, then just handung nih ya. Greenland थांनानै जों दा आइलेन्डआव दसे फैबाय आरो ना आइलेन्डनिफ्राय दा थांसै ओंखाम जाना थांसै लोगोलानाव स' जों दा बेयाव दंथ'यो ओरैनो दसे हाबलांनो होननानै हाबबाय आरो ना नै लोगोफोर चेलेन्ज लादोंमोन ना गामसादो फैनाय नै गामसा गाननाया दाबो दं दाबो गामसादों दं आं गाइस जागाया ओरैबादि ना नै नोजोराखौ नाय आइलेन्ड इयाव माबाफोर प्रग्राम खुंबा ओरैबादि जागोन ना मानसिफोरा मजा नाङो फैनानै आरो ना बैथिं गैयालाय फैलाय बिथिं ओरै ओंखारलांखानोसै स' गाइस जों इथिं फैबाय बाखि सहैबाय आरो ना जों दा इथिं ओरैनो खेबसे फैबाय मजा नांखायो जायगाखौ फैनानै आइलेन्ड होनो बेखिनि जायगाखौ आइलेन्ड आं भिडिअ इनि मोनसे लाबोखांबावबाय सिगांनो आरो ना दा आरो नै गोदान लाबोदो दा मारै जाना दं खिथो बैथिं भुटाननि हिमालय हाजोखौ नुहुरखायो स' मबाइलाव नुवा जानांगो नै दस्रा आंनिया ब्रादारसो लोगो गैयाना फैग्रा बिदिनो बिथिं नायनो हागोन नोंथांमोना र' गाइस नै सफैबाय इथिंगालै दं इनि दै थाङो बिथिं सफैबाय आरो ना स' नै इथि थाबायगासिनो दं आं नोंथांमोना नायनो हागोन केमेरायाव मोजां नुदोंना नुवाखै मिथिया आरो ना आखाइ साखाइसो होथिलायलांदों खानाया बिरफुंबाय थादों ओंखायनो दांफ्लांबाय थादों आं इथिं ओंखारलांग्रा दङ आराम नै मस्त नांखायो आरो जायगाखौ ओरैबायदिखा जायगाया फैबाथाय देन्जार जागोन नै सुपाब बया सान्दुं दुंदो दा जों फैनायखाय माने फैबाय आरो ना दय अखा हादोंमोनलै फुङाव अखा दोमैलु बरिया जादोंमोन स' जों थांसै आरो ना एबार नागिरजुलि थांसै थ'दो बरिया नांदो लोगोसे गोसोम नुलायबाय बि गाइस सान्दुङा मा बुंनो देन्जार सान्दुं थांसै बरियानो खाट्रा बरिया थांसै थांसै नै थांसै ना गाइस थांसै नै गाइस नै Call
caught in the crossfire.